खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव बिजेपि आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जाय सुबुंफोरा जगदान जादों बे जगदान जानाय सुबुंफोरखौ मोसौ आरो दाउला खासिजों रुजुदों बिथां बिक्रम दैमारिया। नोंगौ नोंथाङा थारखौनो खोनादों, मोसौ आरो दाउला खासि बे दाउला खासिजों रुजुदों जाय बिथांमोना बिजेपि आरो इउपिपिएलआव जगदान जायो। बे जगदान जानाय सुबुंफोरखौ बे समाव रुजुदों दाउला खासि आरो मोसौजों। दा बिपिएफखौ गारना थांदों बिथांमोना दिनै मोनसे खोथा सानखांदों। मोसौनि दामा बेसेबां? 20-25 हाजार मासे मोसौनि दाम, नाथाय मानसिनि दामा 500ल'। मासे दाउला खासिनि दामा बेसेबां? बिदिनो मालाबा 1000, 1500, 2500 दाउ खासि, नाथाय मानसिनि दामखौ बिसोरो 500ल' होयो। दिनै इउपिपिएल दलजों जायफोरा थांफादों बिथांमोननि डिमान्डआ 500आवनो बायनो नागिरो। मासे मोसौनि दामानो 20-25 हाजार, नाथाय मानसिखौ बायनो नागिरो 500 थाखायाव। थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिक्रम दैमारिया बे समाव इउपिपिएलआव आरो बिजेपिआव जगदान जानाय लाख सुबुंफोरखौ, हाजार सुबुंफोरखौ बे समाव मोसौ आरो दाउला खासिजों रुजुनायखौ बे समाव नुनो मोनदों। बिथाङा बुंथिदों जे बे समाव जाय बिथांमोना बिजेपि आरो इउपिपिएलआव जगदान जादों, बे जगदान जानाय सुबुंफोरा दाउनिख्रुइबो बेसेना खमसिन आरो मोसौनिख्रुइबो खमसिन होनानै बै सुबुंफोरखौ रुजुदों बिथां बिक्रम दैमारि बिथाङा। आरो बिथां बिक्रम दैमारिया गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथांमोना जेनाखै, थामहिनबा बे समाव दुरबल जायाखै बिपिएफआ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिक्रम दैमारि बिथाङा। जों दुरबल जायाखै, गोबां मानसिया बिपिएफखौ गारना थांदों, नाथाय दिनै जायफ्रा बिपिएफखौ गारना थांदों बिथांमोना दिनै मोनसे खोथा सानखांदों। गोबां लोब रायजो राजाफोरानो, थामहिनबा गोबां गिदिर भिआइपि भिभिआइपि दैदेनगिरिफोरा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जाबाय दङ। बे जगदान जानाय बाथ्राखौ लानानै बिथां बिक्रम दैमारि बिथाङा बुंथिदों जे जों दुरबल जायाखै, जों मेङाखै होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिक्रम दैमारि बिथाङा। आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव सोंथि खालामदों, थामहिनबा बिथाङा बुंथिदों जे मासे खासि दाउनि बेसेना बेसेबां? खमैबो 1000निफ्राय बे समाव 1500 रां, आरो बेनि अनगायैबो मासे मोसौनि बेसेना 20निफ्राय 25,000 रां जायो। अब्ला सासे सुबुंखौ इउपिपिएल आरो बिजेपिआ बे समाव 500 होनानै बे समाव बायो होनानै गोख्रों अजद खालामदों बिक्रम दैमारि बिथाङा। आरो बिथाङा बुंथिदों, थामहिनबा बे समाव रुजुदों जे बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय जाय बिथांमोना बिजेपि आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जादों, थामहिनबा लाख रायजोफोरा, सुबुंफोरा बे समाव इउपिपिएल आरो बिजेपिआव जगदान जानाय सुबुंफोर, बे सुबुंफोरखौ थांखिनानै बाथ्रा बुंथिदों जे बिथांमोना सासे मोसौ आरो दाउला खासिनिख्रुइबो खमसिन बेसेन गोनां सुबुं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिक्रम दैमारि बिथाङा। थारैनो बिथाङा रुजुदों दाउला खासि आरो बे समाव मोसौनिख्रुइबो खम बेसेनाव थानाय सुबुंफोरासो इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव थायो बा जगदान जायो होननानै गोख्रों अजद खालामदों बे समाव बिक्रम दैमारि बिथाङा। बे समाव बिजेपि आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जानाय लाख बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय जगदान जाहैनाय लाख सुबुंफोरा, लाख बिटिसिनि ओनसोलनि रायजो राजाफोरा जाय समाव बिपिएफ नागारनानै आरो गुबुन फारसेजों रायजो राजाफोरा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जादों, बिजेपि राजखान्थि हान्जायाव जगदान जादों, बिथांमोना बिक्रम दैमारिनि सायाव मा फिननाय होगोन? बिक्रम दैमारि बिथांनि सायाव माबायदि बाथ्रा बुंगोन? मानोना बे समाव जाय जगदान जाहैबाय, जाय बिथांमोना बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जादों, बिजेपि राजखान्थि हान्जायाव जगदान जादों, थारैनो बिथांमोना मासे
खासि दाउ आरो मोसौ मासेनिख्रुइबो बेसेन गैया नामा? बे मोनसे गोख्रों सोंथि। बेनि सायाव मा फिननाय होगोन बेखौ फैबाय थानाय समावसो मोनथिगोन। नाथाय बे समाव बिक्रम दैमारि बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव बिथांमोना जेनाखै बिजेपि राजखान्थि हान्जा आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव बिपिएफ राजखान्थि हान्जानि गोबां दैदेनगिरिफोरा थांदोंब्लाबो जोङो बे समाव मेङाखै होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिक्रम दैमारि बिथाङा। आरो जाय बिथांमोना बिपिएफनिफ्राय आरो गुबुन गुबुन रायजो राजाफोरा इउपिपिएल आरो बिजेपिआव जगदान जानाय बिथांमोना दाउला खासि आरो मोसौनिख्रुइबो खमसिन बेसेन गोनां सुबुं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिक्रम दैमारि बिथाङा। जों दुरबल जायाखै। गोबां मानसिया बिपिएफखौ गारना थांदों। नाथाय दिनै जायफ्रा बिपिएफखौ गारना थांदों बिथांमोना दिनै मोनसे खोथा सानखांदों। मोसौनि दामा बेसेबां? 20-25 हाजार मासे मोसौनि दाम। नाथाय मानसिनि दामा 500ल'। मासे दाउला खासिनि दामा बेसेबां? बिदिनो मालाबा 1000, 1500, 2500 दाउ खासि। नाथाय मानसिनि दामखौ बिसोरो 500ल' होयो। दिनै इउपिपिएल दलजों जायफ्रा थांफादों बिथांमोननि डिमान्डआ 500आवनो बायनो नागिरो। मासे मोसौनि दामानो 20-25 हाजार। नाथाय मानसिखौ बायनो नागिरो 500 টাকাयाव। আপনি বুঝি পাইছেন বুঝি পোৱা নাই? এটা গৰুৰ মূল্য 20-25 হাজাৰ হয় না নহয়? কিন্তু মানুহ ইউপিপিএল আৰু বিজেপিয়ে কিনিব খোজে কিমানত? 500 টাকা। ইমান গৰুৰকৈ কম দাম মানুহৰ মূল্যটো হয় নেকি? না কি কয়? मानसिनि दामा मोखौनिख्रुइ खम जायो नामा? मानसिनि मोखौआनो मासे माबा मा होनना बुंगोन दाउला दाउ खासिनि दामानो 1500, 2500, 2000। होमबा मानसिनि दामा बोरै 500 जानांगौ? नङा नङा। गरुर दाम मोसौनि दामा 20,000, 25,000, 30,000। হয় না নহয়? এতিয়া মানুহৰ মূল্য কিয় 500 টাকা আনিব লাগে? মানে ইউপিপিএলৰ বা বিজেপিৰ নেতাবিলাকে এই বিপিএফৰ এই কৰ্মকৰ্তাবিলাকক 500 টাকা 1000 টাকাত কিনি লৈ যায়। এতিয়াতো মানুহবিলাক গম পাইছে না? बेयावथ' मानसिफोरा मिथिबायना जे जोंखौ मोखौनिफ्राय दाउला खासिनिफ्राय बांसिन दुरबल खालामदों। जोङो दाम गैयिसिन खालामदों। बेनिखायनो जोङो बिसिनि पार्टियाव जों थानो हाला। जोंखौ बिसोर मानसि हिसाबै बाहायाखै। बेनिखायनो फैबाय थानाय समाव जों बिनि एन्सारखौ होगोन। जों गोबां खस्थ' खालामदों। जोंखौ माबा मोनसे मोनगोन होनना बिसोर लाना थाङो। नाथाय मोखौनि दामनिख्रुइबो खमसिन दाम दिनै जोंखौ मैल्य होदों होनना बिथांमोना बुंनायखौ जों नुनो मोनदों। আমি শুনিবলৈ পাইছোঁ যে কিনি লৈ যায় গৰুৰ মূল্য 20-25 হাজাৰ, মানুহৰ মূল্য 500,000 টাকাতে মানে কম্পেয়াৰ কৰিব খোজে। তাৰ কাৰণে ইউপিপিএলত যোৱা যিবিলাক ইউপিপিএলত যোৱা বিজেপিক যোৱা কৰ্মকৰ্তাবিলাকে ৰাইজে ভাবিছে যে মই গৰুৰকৈ মই কম মূল্যৱান হ'ব নোৱাৰোঁ। গৰুৰ যিহেতু 20-25 হাজাৰ মই 500 টকাৰ মূল্যৱানৰ মানুহ নহয়। মই গৰুৰকৈ বেছি হ'ব লাগে মোৰ মূল্যৱান। এইটো কথা ভাবি এতিয়া তেখেতসকলৰ লগত যোৱাটো বন্ধ হ'ব। আৰু যোনে যায় এই গৰুৰকৈ কম দাম ব্যক্তি হ'ব। হয় না নহয়? গৰুৰকৈ আৰু बे दाउला खासिनिख्रुइबो কি বোলে খাচী মুৰ্গীৰকৈ কম দাম হ'ব। যোনে যায় 500 টাকাত পাব না? दाउला खासिটো 500 টাকাত নাপায় না। 1000, 1500, 2500 ইয়াৰকৈ কম দাম হ'ব যোনে ইউপিপিএল আৰু বিজেপিত যাব। থেংক ইউ।